गोजोननाय मोनदों आं दिनै माने मोनसे बिराद गिदिर बान्था आंनो दिनै बर' थुनलाइ आफादा होदों जे बान्थायानो जाहैबाय जगेन्द्र कुमार बसुमतारी मुंख्लं बान्था दा बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै बेनि थाखाय रिजार्भ नङाबाबो दिनै बर' मिडियामजों APSC खौ क्लियार खालामनो हानो थाखाय बिथांमोना आंनो होदों दा बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बै सारा बर' मिडियामनिफ्राय माने गोब्राब नाजानानै फरायनानैबो HSC खौ पास जादों होननानै नों बुंदों दा बेयाव माबायदि गोब्राब नाजानांगौ स्टुडेन्टफ्रा बे एग्जामखौ पास जानो APSC UPSC एग्जामखौ मोननो थाखाय खस्थ'आथ' खालामखानांगोन बर' मिडियामबाबो एसामिस मिडियामबाबो इंलिश मिडियामबाबो बयबो खस्थ' खालामखानांगोन जायफोरनाव कनसेप्टआ क्लियार थायो बर' मिडियामजों फरायनानैनो जुदि बेनाव कनसेप्टआ क्लियार दं बा एसामिस मिडियामजों फरायनानै जुदि बेनाव कनसेप्टआ क्लियार दं बेफोरसो APSC बा UPSC खौ माने क्लियार खालामनो हायो आरो नलेजआ थाथारनांगोन आरो अब्लासो APSC खस्थ' माने क्लियार खालामनो हागोन दा जोंनि बर' बिजोंजों फरायनायफ्रा जा एसे बांसिना खस्थ' जायो जोङो इंलिसजों लिरनांगौ जायो दा इंलिसखौ जोङो सोलोंनायाव एसे टाइम होसिननांगौ जायो बेखौ जों इमप्रुभ खालामनांगौ जायो सोरबा बेफोरखौनो हायैया जायो खिन्थु बे हाया नङा जोङो इंलिसआ मोनसे लेंगुवेजसो बेखौ जों सोलोंनानै इमप्रुभ खालामनो हायो माखासे उन्दै गथ'फोरनि जेनेबा नलेजाव बे HSC फोरनि प्रिपारेसननि जेबो आइडियायानो थाया बे जोंनि बर' माबा एरियायाव आरो जेनेबा बर' फरायसाफोरनि मेनलि बिसोरनि माखासे गाइड बा एडभाइसफोरनि थाखाय माबा मोनसे माबायदि बेबस्था लायोबा मोजां जागोन नंगौ जोंनि बर' माने स्कुलफोराव दासिमबो बेफोरबायदि एवारनेसा गैथ'वा खिन्थु लासै लासैनो जागासिनो दं ससियेल मिडिया ओंखारनायनिफ्राय APSC आ मा बुस्थु UPSC आ मा बुस्थु लासै लासै मोनथिगासिनो दं आगोलाव ससियेल मिडिया गैयामोन मबाइल टबाइल गैयामोन टेक्न'लजि गैयामोन एवारनेसखौ माने एवारनेसा स्प्रेड जायामोन माने गामि ओनसोलावबो सहैयामोन जोंनि बर' सुबुंफ्रा बांसिन गामियाव थायो बर' फरायसालिफ्रा गामि ओनसोलाव बांसिन दं दा बिथांमोननिसिम जेबो माने जोंनि ससियेल नेटवार्कजों जेबो मेसेज सहैयामोन दा खिन्थु गासिबो स्कुल फरायसालिफ्राव बेफोरबायदिया एवारनेसा सहैहांबाय बा मोनथिबाय बिथांमोना लासै लासैनो जालांगासिनो दं आरो थांनाय दाख्लै IAS सबाय जोंनि बर' माबानिफ्राय रावबो ओंखारनाय जायासै IAS सबाय जोंनि बर' माबानिफ्राय रावबो ओंखारनाय जायासै बेनो जोंनि थाखायबो बिराद दुखुनांथाव इभेन जोंनि थाखायल' नङा आसामावनो जों सासेल' माने केन्डिडेटआ आसामनिफ्राय सेलेक्सन जादों जोंनि बर'आथ' देग्लाय गैया दुखुनांथाव खिन्थु आं उन जोलै गथ'फोरखौ फरायसुलिफोरखौ बेखौनो हास्थायो जाहाथे बिथांमोना बेफोरखौ सोलोंनानै लानानै बेफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामो नेक्स्टआव जेनेबा जाहाथे UPSC APSCफ्राव बांसिननिफ्राय बांसिन ओंखारबाय थायो पास खालामनो हायो बेखौनो आं दानि फरायसुलिफोरखौ खावलायो हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738